खुलुमबाय वेलकाम टू बैक आवर यूट्यूब चैनल दिनै बयखौबो बरायबाय दिनै मोनसे सीरियस पॉइंटआव जों रायलायनोसै बयबो मिथिगौ दिनै बन्दमोन आसाम बन्दमोन बेखौ अबर'आफ सुरक्षा समितिया होदोंमोन दा बे बन्दखौ उथायना लाबाय बिथांमोना दा बुंनो थांब्ला कारना गिदिरानो बन्दनि कारना गिदिरानो साननो गोनां जोंनि थाखाय नाथाय बिथांमोना बन्दखौ जास्ट लाखिथ'दोंसो मानि जाहोनाव जे गाबोन 25 डिसेम्बर बर'दिन माने क्रिसमास दा बेखौ नोजोर होनानै बिथांमोना बन्दखौ जास्ट लाखिथ'दों बे बन्दखौ बिथांमोना कन्टिनिउ खालामनोबो हागौ दा जोंनि थाखाय मा खहा दङ जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा एसामिस आयदाया गंफ्रोमबो बर' स्कुलाव मेइन साबजेक्ट हिसाबै माने एमआइएल एसामिस हिसाबै बा कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै जाहैगोन नामा बेसो मोनसे जोंनि सोंथि दा बिथांमोननि बन्द होनायनि जाहोना जे बिटिसि आव अफिशियेल लैंग्वेज हिसाबै मेइन अफिशियेल लैंग्वेज हिसाबै एसामिसखौ गनायथि नांगौ दा बे जास्ट स्टार्टिं बेजों लोगोसे आरो गोबां दाजाबदेरनायनि मोनसे सुबिदा दङ चान्स दङ दा बेखायनो जोंनि थाखाय बे साननो गोनां पॉइंट जाहैबाय जे मा जों एसामिसखौ कम्पालसरि जोङो लानो गोनां जाहैगोन नामा दा बे मोनसे सोंथि बेनि सायाव नोंथाङा मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनो हागोन लोगोसे चेनेला गोदानबा चेनेल साबस्क्राइब खालामना ला होमब्लाना बायदिसिना आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन आंजों लोगोसे दसे सम होनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थेंक्स